लोगोफोर गासैखौबो गोरलै सलुसन इउटुब चेनेलाव फिन खनसेबा बरायबाय। स' लोगोफोर दिनै जों डिसकास खालामगोन प्रेजेन्ट टेन्सनि सायाव। सिगांनि भिडिअ जों डिसकासन खालामदोंमोन बेसिक नलेज अफ द टेन्स। स' दिनै जों प्रेजेन्ट टेन्सनि बाहायथिजों लोगोसे बेनि स्ट्राक्चारफोरनि सायाव जों डिसकासन खालामगोन। स' एग्जाम्पल्सनि गेजेरजों जोङो मोजाङै बुजिनो नाजागोन। जायखिजाया जा बिथांमोना दासिम टेन्सखौ मोजाङै सोलोंना लायाखै बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ गोबां हेल्पफुल जागोन। आरो जा बिथांमोना टेन्सखौ सोलोंबाय बा बिथांमोननि थाखाय बे रिपिटेसन भिडिअ। जायखिजाया जोङो कम्पिटिटिभ एग्जामनि कुइसन जेब्ला जों सलुसन खालामनांगौ अब्लाना जों टेन्सनि रोंगौथिया मोजाङै थानांगोन। मानोना टेन्सखौ जेब्लासिम मोजां क्लियारलि रोङा जों अब्लानिया गिदिर गिदिर जा प्रब्लेम बा सोंथि जोङो बे सोंथिफोरखौ सलुसन खालामनो हाया जायो। बेखायनो टेन्सआ गोबां इम्परटेन्ट। टेन्स आरो भार्ब बे मोननैया गोबां इम्परटेन्ट जायो लोगोफोर। जोंनो बे मोननैखौ नांथारगौ। बेखायनो आसा खालामो लोगोफ्रा भिडिअखौ स्किप खालामालाखैनो मोजाङै नायलांगोन। दिनै आङो बे भिडिअआव खालि प्रेजेन्ट टेन्सनि सायावल' डिसकास खालामगोन। स' प्रेजेन्ट टेन्सनि जेसेबांखिनि रुल्स दं बे गासै रुल्सखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनो नाजानाय जादों। स' आसा खालामो लोगोफोरा बुजिनो हागोन। स' जा बिथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय। लोगोसे लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो सोलोंनानै लानो हायो। बेनि थाखाय गोरलै सलुसननि जानानै नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट थाहरबाय। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ आवगायदिनि। फ्रेन्ड्स जों गिबियाव नायगोन सिम्पल प्रेजेन्टनि सोमोन्दै। जों सिम्पल प्रेजेन्टनि सेन्टेन्स स्ट्राक्चार नायगोन आरो सेन्टेन्स स्ट्राक्चारनिफ्राय एग्जाम्पल नायगोन। स' आं बेवहाय मोनथाम सेन्टेन्स स्ट्राक्चार लादों। फार्स्ट एफार्मेटिभ, नेगेटिभ, इन्टार'गेटिभ। दा एफार्मेटिभ, नेगेटिभ, इन्टार'गेटिभनि सोमोन्दै आरो बुजायबाय थानो गोनांथि गैला। मानोना बेफोरखौ जोङो फिसानिफ्रायनो सोलोंबोखायो। बेखायनो एफार्मेटिभ, नेगेटिभ, इन्टार'गेटिभ बेफोरखौ सोलोंबाय थालिया। डाइरेक्ट जोङो स्ट्राक्चारखौ नायनि। दा सिम्पल प्रेजेन्टनि एफार्मेटिभ स्ट्राक्चारा माबायदि जायो? फार्स्ट साबजेक्ट फैगोन, बेनि उनाव भार्ब 1 फैगोन, बेनि उनाव बिथिं अबजेक्ट नङाबा एडभार्ब बायदिसिना थानो हागौ। दा बे जाबाय एफार्मेटिभनि स्ट्राक्चार। लोगोफोर बि स्ट्राक्चारा गोबां इम्परटेन्ट जायो। बेखायनो बे इम्परटेन्ट स्ट्राक्चारखौ जोङो मोजाङै मिथिना लानाया मोजां। बेनि उनाव बि स्ट्राक्चारखौ फल' खालामनानै आं बिथिं मोननै सेन्टेन्स लादों। फार्स्ट आइ लिभ इन दिल्ली। आं दिल्लीयाव थायो होननाय जादों बर'। दा बेवहाय आइआ मा जादों? दा बेवहाय आइआ मा जादों? आइआ साबजेक्ट जादों, लिभ होननाया भार्ब जादों आरो लोगोसे इन दिल्लीया मा जादों? इन दिल्लीया एडभार्ब अफ प्लेस जाबाय। स' बे जाबाय एफार्मेटिभनि सिम्पल मोनसे सेन्टेन्स। बेनि उनाव नेक्स्ट लाबावदों जोङो हि लिभ्स एट भिलेज। बियो गामियाव थायो। स' बेवहाय हिया मा जादों? साबजेक्ट, लिभ्सआ भार्ब 1, एट भिलेजआ एडभार्ब अफ प्लेस। बे जाबाय सिम्पल प्रेजेन्टनि एफार्मेटिभ सेन्टेन्स। दा नैबे एफार्मेटिभ सेन्टेन्सआव जोंहा मोनसे रुल दङ। बे रुला जाबाय मा? जोंहा जेरै साबजेक्टआ फार्स्ट पार्सन, सेकेन्ड पार्सन, थार्ड पार्सन थायो। स' साबजेक्टआ जुदि जोंनिया थार्ड पार्सनाव थायो, थार्ड पार्सन जानानै जुदि सिंगुलार नाम्बार जायो एस एन, जुदि बे नाम्बाराव थायो होमबाना जोङो भार्बनि लोगोआव एस जोङो एड खालामो। बेखौ गोसोआव लाखि। जायखौ जोङो सिंगुलार भार्बबो होननानै बुङो। जेरै हि लिभ्स एट भिलेजाव जोङो लिभनि लोगोआव जोङो बेवहाय लिभनि लोगोआव जोङो एस होनायखौ नुनो मोन्दों। दा बेवहाय मानो एसखौ होखो? थार्ड पार्सन हिया थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो बे हिया। स' बेखायनो जों बे लिभआव एस होदों। थार्ड मानि थाखाय? साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखाय। स' गोसोआव लाखि जुदि साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो होमबाना जोङो बे भार्बनि लोगोआव एसखौ जोङो दाजाबदेरफानो गोनां जायो। बे एफार्मेटिभनि बेयो मोनसे इम्परटेन्ट नट जायखौ जों मिथिना लानाया मोजां। इंलिसाव जों बुंनो हायो जे इफ द subject is third person singular number then s will be added to the verb 1 बेखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो। बेनि उनाव नेक्स्ट इन नेगेटिभ। दा जायखिजाया
जों सिम्पल प्रेजेन्टनि नेगेटिभ खालामनाया माबायदि बेयाव फर्मुला होनाय दंखायो स' फार्स्ट फर्मुला साबजेक्ट प्लास डु नट प्लास भार्ब 1 प्लास इथिं एक्सेट्रा बायदिसिना थानो हागौ बेनि उनाव नेक्स्ट आरो साबजेक्ट प्लास डाज नट प्लास भार्ब 1 प्लास अबजेक्ट बायदिसिना जानो हागौ स' बे जाबाय नेगेटिभ दा बेवहाय डाज नट आरो डु नट दा बेवहाय जोङो डाज नट आरो डु नटनि बाथ्रा दङ स' डु नटखौ जोङो जेब्ला साबजेक्टआ प्लुरेल फर्म आरो बिसाइड्स प्लुरेल फर्म जेरैबायदि आइ उइ बेनि उनाव इउ बेनि उनाव दे स' नैफोरबायदि जोङो मा होयो डु नटखौ होयो साबजेक्टआ जुदि आइ थायो उइ थायो इउ थायोबा दे थायो अब्लाना जोङो डु नटखौ होगोन आरो लोगोसे जुदि साबजेक्टआ प्लुरेल फर्म जायो प्लुरेल फर्म जायोब्लाबो जोङो डु नटखौ होयो दा एग्जाम्पल नाय स' एग्जाम्पल बेयाव होदों आइ डु नट लिभ इन दिल्ली जेरैबायदि बुंनाय बायदि स' आं दिल्लीयाव थाया होननाय जादों बर' दा आइजों जोङो मा होयो डु नट होयो बेखौ गोसोआव लाखि बेनि उनाव नेक्स्ट हियाथ' थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायनि थाखाय जोङो बेवहाय डाज नटखौ होदों बेयाव हि डाज नट लिभ एट भिलेज दा बेवहाय आरो मोनसे बाथ्रा नायनो गोनां दङ जोङो जेब्ला जोङो डाज नटखौ होगोन हमना जों बे जेब्ला जोङो डाज नटखौ होगोन बेनि उनाव जों बे लिभआव एस जोङो आरो होफिननो नांलिया जेब्ला जों डाज नटखौ होगोन जोङो भार्बनि लोगोआव एस बायदिफोरा बाहायजायो बेखौबो गोसोआव लाखि लोगोफोर दा बेवहाय नेनाय हि डाज नट लिभ होनना बुंदों बेयाव लिभ्स होआखै आङो जेरैबायदि दहाय हि लिभ्स एट भिलेज होदोंमोन बिदि आं बेयाव लिभ्स होफिनाखै मानो होफिनाखै बेवहाय डाज नटखौ जोङो इउज खालामदों नेगेटिभ फर्मनि थाखाय स' बेनि उनाव जोबथायाव जोंहा दोङो इन्टार'गेटिभ स' इन्टार'गेटिभआ जाबाय सोंथि सोंनाय बेखौथ' आरो मा बुंनांगौ मिथिखायो बयबो बेवहायबो मोननै होदों आङो मोननै सेन्टेन्स स्ट्राक्चार होदों डु प्लास साब प्लास भार्ब 1 प्लास अबजेक्ट बायदिसिना थानो हागौ बिथिं ओमफ्राय डाज प्लास साबजेक्ट प्लास भार्ब 1 प्लास बिथिं बायदिसिना थानो हागौ दा बेबायदि दा एग्जाम्पल नायनि जोङो बे स्ट्राक्चारनि स' फार्स्ट एग्जाम्पल मा लादों डु इउ लिभ इन दिल्ली नों दिल्लीयाव थायोना ओरैबायदि स' बेवहायबो एखे आइ जेरै बुंदों आइ सरि उइ इउ दे स' बायदिफोरनि सिगाङाव जोङो डु इउज खालामो बेनि उनाव थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारबाथ' जोङो डाज इउज खालामो बेबायदिनो नै डाज साबजेक्ट प्लास भार्ब 1 प्लास बे जाबाय बे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि इउज खालामनाय दा बेवहाय डाज हि लिभ इन भिलेज बेबायदि बेयो भिलेजाव गामियाव थायोना होननाय बायदि बेबायदि जाबाय सरि बेयो गामियाव थायोना होननाय जाबाय नैबे बेबायदि स' लोगोफोर सिम्पल प्रेजेन्टनि स्ट्राक्चारफोरा बेनो एफार्मेटिभ नेगेटिभ इन्टार'गेटिभनि स्ट्राक्चारा आं जेरैबायदि बुंदों बेबायदि जोङो बेनि रुल्सफोरखौ गोसोआव लाखिनांगोन अब्लानो सिम्पल प्रेजेन्टनि गासैबो बाथ्राया क्लियार जाबाय जों जायखिजाया सिम्पल प्रेजेन्टनि बाथ्रा जोङो बानायनो हासिगोन दा स' फ्रेन्ड्स दायो जोङो नायगोन सिम्पल प्रेजेन्टनि इउज अफ सिम्पल प्रेजेन्ट जोङो माबायदि ओंथियाव जोङो सिम्पल प्रेजेन्टखौ इउज खालामो बा माबायदि ओंथिफोरा सिम्पल प्रेजेन्ट जायो जों नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो नाजादोनि फार्स्ट बेवहाय होदों हेबिचुएल एक्शन दा हेबिचुएल एक्शननि ओंथिया मा हेबिचुएल एक्शननि ओंथिया जाबाय हुदा गोसोआव लाखि स' जायखिजाया गावनि हुदा आरो लोगोसे सोरनिबा हुदा जेब्ला फोरमायो बेबायदि फोरमायनाय बाथ्राफोरा जोंनिया मा जायो सिम्पल प्रेजेन्ट जायो लोगोफोर सोरनिबा हुदा गावनि हुदा बा सोरनिबा हुदा फोरमायना लानायफोरा मा जायो सिम्पल प्रेजेन्ट जायो बेखायनो बुंदों हेबिचुएल एक्शन जा बेवहाय एग्जाम्पलबो लाबावदों स' एग्जाम्पल मा लादों I get up every morning at 6 o'clock स' I get up आं सिखारो सानफ्रोमबो फुंनि 6 बाजियाव स' बेवहाय गावनि मा बुंना लादों मोनसे हुदा
हुदाखौ बुंना लादों सानफ्रोमबो 6 बाजियाव सिखारनाय जा हुदा बेखौ बुंना लादों बेनि उनाव नेक्स्ट ही अलवेज स्पिक्स द ट्रुथ बेवहाय बियो जेब्लाबो माने थार बाथ्रा बुङो होनना बुंनाय जादों दा बेवहाय बियो थार बाथ्रा बुङो होननाया मोनसेनिबा मोनसे हुदाखौ बुंदों मानोना बिहा थार बाथ्रा बुंनाय हुदा दं बेखायनो बेफोर बाथ्राया सिम्पल प्रेजेन्ट जायो स' लोगोफोर गोसोआव लाखि स' फार्स्ट हेबिचुअल एक्सन फोरमायनाय बाथ्राफोरा सिम्पल प्रेजेन्टआव गोग्लैयो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव जा बेफोरबायदि बाथ्रा फिसा फिसा बाथ्राफोरखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन बेखायनो आङो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ होदों स' नेक्स्ट इउनिभार्सेल ट्रुथ स' इउनिभार्सेल ट्रुथनि ओंथिया जाबाय मा अराय सैथो होनना बुंनो हायो जोङो अराय सैथो दा मा अराय सैथो सरि बेयो सैथोसो नोंनो मा अराय सैथो बियो मा अराय सैथो बेखौबो जों मिथिनांगोन स' अराय सैथो माने जाबाय बुहुमाव ओरैबायदि बाथ्राफोर दङ ओरैबायदि घटनाफोर दङ जायफोर घटना बा जायफोर बाथ्राफोरखौ जोङो नङा बुंनो हाया बा आरो नंखाय खालामनो हाया स' बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो इउनिभार्सेल ट्रुथ होननानै बुङो जों एग्जाम्पल महरै बेवहाय बुंदों 2 and 2 make 4 2जों 2 मा जायो 2 आरो 2 मा जायो बानायो होनना बुंदों 4 बानायो स' बे बाथ्रायाथ' अराय सैथो स' जों माब्लाबाबो 2 दाजाब 2 9 होननानै बुंनो हाया माब्लाबाबो 2 दाजाब 2 1 होननानै बुंनो हाया बेफोरबायदि बाथ्राफोरा सिम्पल प्रेजेन्टआव गोग्लैयो दा नेक्स्ट एग्जाम्पल लाबावदों द आर्थ मुभ्स राउन्ड द सान होनना बुंदों द आर्थ मुभ राउन्ड द सान दा बेवहाय द आर्थ मुभ्स राउन्ड द सान होननायनि ओंथिया मा जादों बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङो बे बाथ्रायाथ' अरायसम सैथो बाथ्रा दा बुहुमा माब्लाबाबो साना माब्लाबाबो बुहुमनि सोरगिदिं गिदिङा बुहुमा साननि सोरगिदिं गिदिंखागोन स' बियो जेब्लाबो सैथो बाथ्रा बियो सिगांनिफ्राय जाना फैनाय बाथ्रा नेचारेल ट्रुथ स' बेफोरबायदि बाथ्राफोरा इउनिभार्सेल ट्रुथ आरो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङो जेब्ला जोङो बेफोरो मा जायो सिम्पल प्रेजेन्टआव जायो गोसोआव लाखि लोगोफोर बेफोरबायदि फिसा फिसा बाथ्राफोरानो इम्परटेन्ट जोंनि थाखाय बेखायनो बेफोरबायदिखौनो गोसोआव लाखिनांगोन जोङो बेनिफ्राय नेक्स्ट फिउचार इभेन्ट विथ ए प्लेन होनना बुंदों दा फिउचार इभेन्ट माने मा जा इयुनसो दा फिउचारनि होननाय लोगो लोगो जोंहा इयुनसो फैयो नाथाय प्रेजेन्टजों इयुनजों मा सोमोन्दो दङ बे बाथ्राया फैलायबाय दा बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों जे विथ ए प्लेन जायखिजाया मोनसे प्लेन खालामना दोनखानाय बे खालामना दोनखानाय प्लेनखौ जोङो जेब्ला फिउचाराव बुंनोबा इयुनाव बुंना थारमाने जायखिजाया प्लेन मोनसेया थारमाने इयुनाव जागोन आरो जेखौ जोङो खालामना दोनखादों प्लेनखौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो प्रेजेन्ट बा सिम्पल प्रेजेन्टआव जोङो बुंनो हायो दा माबायदि नेनाय द कलेज रिअपेन्स नेक्स्ट उइक दा नेक्स्ट उइकआव कलेजा रिअपेन जागोन दा बेवहाय थारमाने अलरेडि मोनसे प्लेन खालामना दोनखादों जे नेक्स्ट उइकआव माने कलेजा खुलिगोन बेबायदि प्लेन खालामखाना दोननायखौ जोङो सिम्पल प्रेजेन्टआव बुङो बा बुंनो हायो दा नेक्स्ट उइक टु मुम्बाइ नेक्स्ट उइक जोङो नेक्स्ट उइकआव मुम्बाइआव थांगोन होनना बुंदों स' नेक्स्ट उइक मोननायावबो नेक्स्ट उइकआनो दा बेवहायबो मोनसे प्लेन माने जोंफोरो प्लेन खालामना दोनखादों जे मुम्बाइआव थांनायनि प्लेनखौ स' बेफोरबायदि प्लेन जायखिजाया इभेन्ट मोनसे प्लेन खालामना दोनखानायखौ जोङो इभेन्ट बियो फिउचारब्लाबो जों सिम्पल प्रेजेन्टआव बुङो स' लोगोफोर बेफोर फिसा फिसा बाथ्राफोरा जोंनि थाखाय इम्परटेन्ट आं जेब्लाबो बुंदों दा फिसा फिसा बाथ्राफोरखौ जों गोसोआव लाखिनांगोन अब्लासो जोङो मोनसे एडभान्स कुइसनखौ सलिउसनखौ खालामनो हाहैगोन स' फैदोंब्ला जोङो नेक्स्ट नायदोनि नेक्स्टआव मा बुंदों स' दायो जोङो नायगोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस स' प्रेजेन्ट कन्टिनिउआसनिबो जों स्ट्राक्चार नायगोन सेम स्ट्राक्चार एफार्मेटिभ नेगेटिभ इन्टारोगेटिभनि बेनि उनाव बेनिबो एग्जाम्पल जों नायगोन अके फैदो होमबा जोङो नायदोनि फार्स्ट एफार्मेटिभ स' एफार्मेटिभ दा एफार्मेटिभनि मिनि फर्मुलाया माब्रै जायो पेटार्ना मा रोखोम जायो साबजेक्ट प्लास एम इज आर प्लास भार्ब 4 बे रोखोमनि बियो स' बेवहाय साबजेक्ट थागोन एम इज आर थागोन एम इज आरखौ जों बि भार्ब होननानै बुङो गोसोआव लाखि लोगोफोर एम इज आरखौ जोङो बि भार्ब होनना बुङो प्लास बेनिफ्राय भार्ब 4 बेनिफ्राय बिदि अबजेक्ट थानो हागौ नङाबा मा होनना बुङो
जायखिजाया एडभार्ब अफ प्लेस एडभार्ब अफ टाइम थानो हागौ बेबायदि दा एग्जाम्पल नाय जोङो फार्स्ट एग्जाम्पल मा होनदों बेयाव I am reading a book now. So आं दा गांसे बिजाब फरायदों दा बेफोरबायदि बाथ्राफ्रा बेवहाय I आ जाबाय साबजेक्ट बेनिफ्राय M आ जाबाय बी वर्ब रिडिं आ जाबाय भार्ब 4 ए बुक आ जाबाय ऑब्जेक्ट नाउ जाबाय टाइम एक्सेट्रा गोग्लैयो बियो स' आं दा बिजाब फरायदों जाबाय बेनि उनाव नेक्स्ट ही इज वर्किं इन द फिल्ड बियो फोथाराव खामानि मावदों दा बेवहाय ही आ जाबाय साबजेक्ट बेनिफ्राय इज आ जाबाय बी वर्ब ओमफ्राय वर्किं आ जाबाय भार्ब 4 इन द फिल्ड बियो एडभार्ब अफ प्लेस बेफोरबायदि बेनि उनाव दे आर प्लेइंग बल बिसोरो बल गेलेदों बेवहाय मा जादों दे आ साबजेक्ट आर आ बी वर्ब प्लेइंग आ भार्ब 4 बला ऑब्जेक्ट बेबायदि स' लोगोफोर बे जाबाय प्रेजेन्ट कन्टिन्युअसनि एफार्मेटिभ स्ट्राक्चार एफार्मेटिभ एग्जाम्पल बेनि उनाव जोङो नायगोन नेगेटिभ स' प्रेजेन्ट कन्टिन्युअसनि नेगेटिभा इजि बेवहाय गोदान जोङो जास्ट नटखौ सोनांगौ आरो नटखौ जों मानि उनाव होगोन जों बी भार्बनि उनाव नट इउज खालामगोन ने साबजेक्ट प्लास एम इज आर प्लास नट प्लास भार्ब 4 बेनो दा होमबा जोङो बेवहाय आई एम नट रिडिं ए बुक होननानै नाव लिरनो हासिगोन बेनि उनाव ही इज नट वर्किं इन द फिल्ड लिरनो हासिगोन बेनिफ्राय दे आर नट प्लेइंग बल होनना लिरनो हासिगोन अके दा बर' जादों आई एम नट रिडिं ए बुकनि ओंथियाथ' आं बिजाब फरायाखै ही इज नट वर्किं इन द फिल्ड बेनि ओंथिया आं फोथाराव बियो फोथाराव खामानि मावाखै दे आर नट प्लेइंग बल बिसोरो बल गेलेयाखै सिम्पल बेनो आरो स' बेनो जाबाय सिम्पल प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि नेगेटिभ फर्म बेनि उनाव इन्टारोगेटिभ फर्म स' इन्टारोगेटिभ फर्माव नाय जों जायखिजाया इन्टारोगेटिभ खालामनोब्ला जों बी भार्बखौ जों सिगाङाव लाना फैयो दा बेवहाय बी भार्बआ जाबाय मा एम इज आर दा बे एम इज आरखौ जों सिगाङाव लाबोबानो बियो लाबना होबानो मा जागोन सोंथि जाबाय एबा इन्टारोगेटिभ सेन्टेन्स जाबाय दा बेवहाय आर इउ रिडिं ए बुक नाउ नों दा बिजाब फरायबाय थादोंना ओरैबायदि सोंनाय इज हि वार्किं इन द फिल्ड बियो फोथाराव खामानि मावदोंना ओरैबायदि बेनिफ्राय आर दे प्लेइंग बल बिसोरो बल गेलेदोंना ओरैबायदि स' बेफोर जाबाय इन्टारोगेटिभ सेन्टेन्स मानि प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि स' लोगोफोर प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि स्ट्राक्चारफोरखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो जायखिजाया प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि स्ट्राक्चारखौ गोसोआव लाखिनांगोन अके स' बिदिब्ला जोङो बेनि प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि इउसखौ नायदोनि मायाव जोङो इउस खालामो फ्रेन्ड्स लेट्स डिसकास नाउ इउस अफ प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स दायो जों प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि बाहायथिखौ नायगोन जेरैबायदि सिम्पल प्रेजेन्टनि बाहायथि थायो बिदिनो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनिबो बाहायथि जों नुनो मोनो मा बाथ्राफ्रा प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स जायो जों दायो बिनि सायाव सावरायदोनि फार्स्ट बुंदों कन्टिनिउटि अफ द एक्शन कन्टिनिउटि अफ द एक्शन माने मा सोलिबाय थानाय बे सोलिबाय थानायखौ जोङो कन्टिनिउटि अफ द एक्शन होननानै बुङो बेवहाय नाय माबायदि सोलिबाय थानाय आई एम रिडिं माइ लेसन नाउ आं दा लेसनखौ फरायबाय थादों देट मिन्स खामानिया सोलिबाय थादों दा बेबायदि खामानिया सोलिबाय थानाय ओंथिफोरा प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स जायो बेनि उनाव सामवान इज नकिं एट द डोर सोरबा माने दरजाखौ नक खालामदों होनना बुंदों बेवहाय स' बेवहायबो कन्टिन्युअस बेयाव सोलिबाय थानाय ओंथिखौ फोरमायदों बेखायनो बियो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स गोसोआव लाखि बेयाव कन्टिनिउटिया बेवहाय बे अ जानांगौ दे सिन्टिउनिटिसो जादों बियो सरि दे बियो भुल जादों बेयो CONTI जानांगौ कन्टिनिउटि अफ द एक्शन स' लोगोफोर बेखौ कारेक्सन खालामना ला बे नैबे सिनि खाथिनिया इयो मा जानांगौ अ जानांगौ बियो आइ नङा बेयो कन्टिनिउटि अफ द एक्शन माने सोलिबाय थानाय खामानि बेनि उनाव नेक्स्ट नाम्बार एन एक्शन इन प्रग्रेस दा गिबियाथ' जाबाय सोलिबाय थानाय दा बेबो नैबे एक्शन इन प्रग्रेसआबो सोलिबाय थानायानो नाथाय बेवहाय मा जायो सोलिबाय थादों नाथाय दा समाव मावगोन ना मावाखै बेखौ बेवहाय होननाय थाया खालि बियो बुङो जे बियो माबा मोनसे खामानि मावबाय थादों बेबायदि ओंथिफोरखौ बेवहाय बुंनो हायो जेरैबायदि हि इज राइटिं ए बुक अन इंलिश ग्रामार स' इंलिश ग्रामारनि सायाव बियो गांसे बिजाब लिरबाय थादों देट मिन्स बिनि बिजाब लिरनाय खामानिया सोलिगासिनो दं प्रग्रेस बिनि बिजाब लिरनाय खामानिया प्रग्रेसआव दङ खिन्थु दा लिरदोंना लिराखै मिथिया हयथ' दा बियो बहाबा जिरायनाबो दं ओरैनो जिरायनाबो थानो हागौ
नाथाय बियो लिरबाय थादो आरो बेफोरबायदि ओमफ्राय व्हाट इज योर ब्रादार डुइं दिस डेज बे सानफोराव नोंनि आदाया मा खालामबाय दं ओरैबायदि दैट मिन्स बेवहाय दा समाव मा खालामदो बेखौ सोङाखै एक्सुवेलि दाथ' राइट नाव मा खालामदो बेखौ सोङाखै जास्ट बे साननैसोआव मा खालामबाय थादो बेखौसो बेवहाय सोंदो स' बेफोरबायदि प्रग्रेसाव थानाय बाथ्राफोराबो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स जायो आरो जों बेफोरबायदि बाथ्राखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बुंनांगौ जायखिजाया बेनि उनाव नाम्बार 3 आङो बेवहाय लाबावदों बेयो जाबाय प्लेन्ड फिउचार जेरैबायदि सिम्पल प्रेजेन्टआबो प्लेन फिउचार थायो बिदिनो नैबेबो प्लेन फिउचार थायो स' नैबेनि प्लेन फिउचाराबो बिदिनो जायखिजाया मोनसे थांखि लाना दोननाय मायबा मोनसे जायखिजाया मोनसे प्लेनखौ बेवहाय खालामना दोननाय जेरैबायदि नाय I am meeting my father tomorrow that means बियो सरि बेवहाय मा होनदों आं गाबोनो आफाखौ लोगो हमगोन आं जि गाबोन आफाखौ लोगो हमगोन बिनि प्लेनिंआ दाना सोलिना दंखायो बा जाना दंखायो बेनिखायनो बुंदों जे I am meeting my father tomorrow बेखायनो बियो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बुंनो हायो बेनि उनाव they are buying a new car soon बिसोरो गंसे गोदान गारि थाबैनो बायगोन that means बेवहाय प्लेन खालामना दोनदों बिसोरो माने थाबैनो गंसे गोदान गारिखौ बायगोन होननानै स' बेफोरबायदि प्लेनिं थाखानाय फिउचारखौ जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बुंनो हायो लोगोफोर गोसोआव लाखि स' प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि बाहायथिफोरा बेफोरो जे कन्टिनिउटि अफ द एक्सन डेट मिन्स सोलिबाय थानाय खामानिफोर एन एक्सन इन प्रग्रेस बेबो बेनो नाथाय बियो मा होनदोंमोन आङो दा समाव राइट नाव समायाव बियो सोलिबाय थागोन थाखाय बेखौ दिन्थिया नाथाय बे खामानि बियो मावगासिनो बा खामानिया सोलिबाय थानायखौ दिन्थियो बेनि उनाव प्लेन फिउचाराथ' बुंखाबायानो जे माबा मोनसे प्लेन खालामना दोनखानाय इयुनाव माबा मोनसे प्लेन खालामना दोनखानायखौ जोङो जेब्ला बुंगोन होमब्लानो जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बुंनो हायो स' बे जाबाय इउज अफ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स नाउ लेट्स सी द नेक्स्ट अके लोगोफोर दायो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ नायदोनि दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ जोंना स्ट्राक्चार दं बे स्ट्राक्चार हिसाबै जों नायगोन स' फार्स्ट स्ट्राक्चार एफार्मेटिभखौ नायगोन जोङो बिनि उनाव नेगेटिभ बिनि उनाव इन्टारोगेटिभ स' फ्रेन्ड्स सिम्पल आरो कन्टिनिउआस बायदिनो बेबो बेनि उनाव बिनि स्ट्राक्चारखौ जोङो दायो जों बिनि स्ट्राक्चारखौ नायदोनि स' एफार्मेटिभ स्ट्राक्चारा माबायदि साबजेक्ट प्लास हेभ हेज प्लास भार्ब 3 बेवहाय जोङो हेभ हेजखौ इउज खालामो आरो भार्बा 3 जायो जा बिथांमोना भार्ब 1 भार्ब 2 भार्ब 3 खौ मोजाङै बुजि मोनाखै बिथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ थांनानै नायथां जोंनि गोरलै इउटुब चेनेलाव बियो प्लेलिस्ट खालामना दं ग्रामारनि आरो मेथ्सनि बेफोरबायदि ग्रामारनियाव थांबाथाय नुगोन मोनसे बेसिक आङो बेवहाय भार्बनि सोमोन्दै बुंदों जास्ट बेसिक आङो होदों जे भार्ब 1 भार्ब 2 भार्ब 3 माखौ बुङो स' बे भार्ब 3खौ जुदि बुजि मोनाखै बेवहाय नायोबा हमनो हागोन स' जायखिजाया जोङो बै प्रेजेन्ट पारफेक्टआव जोङो भार्ब 3खौ इउज खालामगोन स' एग्जाम्पल नाय I have taken my breakfast स' आं ब्रेकफास्टखौ जाबाय बेवहाय टेकेन ओंथिया जानायखौ फोरमायदों दा बेवहाय टेकआ जाबाय भार्ब 3 दा टेकआ मानिफ्राय भार्ब 3 जाखो बियो टेकनिफ्राय टेकेन जादोंना बियो बेखायनो बियो भार्ब 3 स' I have taken my breakfast बेबायदि बेनि उनाव he has arrived just now बेवहाय arrivedआ मानि भार्ब 3 होमबा बे arriveनि भार्ब 3 arriveनिफ्राय arrived होनना बुंदों स' बेबायदि भार्ब 3खौ जोङो इउज खालामो बेयाव स' बेनि ओंथिया जादों बियो दासो सफैबाय बेफोरबायदि बे जाबाय स्ट्राक्चार एफार्मेटिभ स्ट्राक्चार बेनि उनाव नेगेटिभ स्ट्राक्चारा मा रोखोमनि थायो स' नेगेटिभ स्ट्राक्चारखौ नायदो दानिया साबजेक्ट प्लास हेभ हेज नट प्लास भार्ब 3 जोङो नट होनांगोन मानि लोगोआव बै एक्जिलारि भार्बनि लोगोआव स' फंसे बाथ्रा थालांदों हेभ हेजआ जोंनिया एक्जिलारि भार्ब दे लोगोफोर स' हेभ हेजखौ जों एक्जिलारि भार्ब होननानै बुङो स' बे एक्जिलारि भार्बनि लोगोआव जोङो नट इउज खालामनानै नेगेटिभ खालामनाय जायो स' नाय बेयावहाय I have not taken my breakfast आं ब्रेकफास्ट जायाखै he has not arrived yet बियो दाबो सफैयाखै बेफोरबायदि बुंनायफोरा अके बेनि उनाव नेक्स्ट मा दङ जोंनिया इन्टारोगेटिभ स' इन्टारोगेटिभ कुइसन आस्किं
जा क्वेश्चन आस्किंआव जों मा खालामो जायखिजाया एक्सिलारि भार्ब बी भार्ब थायोब्ला जों बेफोरखौ सिगाङाव लाना फैयो बेवहाय माबे एक्सिलारि भार्ब हेव हेज एक्सिलारि भार्ब होमबा जोङो हेव आरो हेजखौ जों सिगाङाव लाना फैब्लानो बेयो मा जागोन इन्टारगेटिभ जागोन स' नायनाया बेनो बेवहाय लिरनाय दंखायो हेव हेज प्लास साबजेक्ट प्लास भार्ब 3 प्लास बेनो सिम्पल बेनि उनाव एग्जाम्पल नाय हेव इउ टेकेन ब्रेकफास्ट नों ब्रेकफास्ट लाबायना जाबायना ओरैबायदि बेनि उनाव हेज हि एराइभ बेयो सफैबायना ओरैबायदि होननायफ्रा स' बेनो बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि स्ट्राक्चार एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारगेटिभनि स्ट्राक्चार लोगोफोर मोजाङै नाय आरो नट डाउन खालामनानै ला आरो प्रेक्टिस खालाम गोबां हेल्प खालामगोन नोंथांमोनखौ बेयो बेफोरो स' जायखिजाया नेक्स्ट जोङो नायदोनि इउज अफ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ ओके लेट्स डिस्कास इउज अफ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बेवहाय मा होनदों टु एक्सप्रेस एन एक्शन अर इभेन्ट डेट बिगेन इन द पास्ट एन्ड कन्टिनिउइं आप टु द प्रेजेन्ट मोमेन्ट अके जायखिजाया मोनसे जाथाय जाय जाथाया सिगाङावनो जानानै दासिम सोलिबाय That means दासिम सोलिबाय बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय नैबे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायो बेवहाय एग्जाम्पल्स मा होनदों नाय एग्जाम्पल I have finished writing 20 pages so far this morning so बे फुङाव लासे आङो बेसां 20 pages माने लिरनानै फोजोबबाय होननानै बुंदों दिनै फुङा लासे ओके बियो सिगाङावनो लिरगासिनो लिरबाय थादोंमोन खिन्थु फुङालासे बियो मा फोजोबखो 20 पेजेस फोजोबबाय स' बेफोरबायदि ओंथिखौ फोरमायनो थाखाय जों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स इउज खालामो बेनि उनाव नेक्स्ट मा होनदों I have never seen an octopus before आङो सिगाङाव मा नुफेराखै होनदों बेफोरबायदि अक्ट'पास नुफेराखै होननानै बुंदों बेवहाय स' I have never seen an octopus before बेफोरबायदि अक्ट'पास आं सिगाङाव नुफेराखैमोन बा नुफेराखै होननाय बायदि बाथ्रा जादों बे स' लोगोफोर बेफोरबायदि बाथ्राफोरा जोंना प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो बेनि उनाव एन एक्शन कमप्लिटेड फिनिश जास्ट नाउ बेयो मा होनना बुंदों एन एक्शन कमप्लिटेड फिनिश्ड जास्ट नाउ दासो जायखिजाया माबा मोनसे खामानि जोबनाय बा मावखांबाय होननाय ओंथि फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो लोगोफोर स' बेवहाय एग्जाम्पल नाय वी हेभ इटेन राइस जास्ट नाउ नैबे मा होनदों वी हेभ इटेन राइस जास्ट नाउ जों दासो ओंखाम जाखांबाय ओरैबायदि देट मिन्स ओंखाम जानाय खामानिया बिनिया दासो जोब्बाय सरि जोंनि ओंखाम जानाय खामानिया दासो जोब्बाय होननाय बेयाव ओंथि फोरमायदों बेखायनो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जादों बेयाव सोंथि जोंदों हेज हि रिटेन ए लेटार टुडे बियो दिनै गांसे लेटार लिरबायना ओरैबायदि सोंदों देट मिन्स बिनि लिरनाय खामानिया जोब्बायना बा बिनि लिरनाय खामानिया जोब्बायना होननाय ओंथि बेवहाय फोरमायदों स' बेखायनो बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स स' नेक्स्ट इउज अफ सिन्स अर फर अके दा जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव सिन्स आरो फरखौ इउज खालामो गोसोआव लाखि लोगोफोर जों सिन्स आरो फरखौ इउज खालामो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव दा जों सिन्स आरो फरखौ मा ओंथियाव जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव इउज खालामो बेखौ जों नायनांगोन First लिरदों since is used to mean from that point to the time of speaking. Okay, since मा ओंथि फोरमायो जे जायखिजाया मोनसे पार्टिकुलार समायाव गोदोआव पार्टिकुलार समायनिफ्राय लानानै दा बुंनायसिम बिदि समफारि बे समफारिखौ दिन्थिनो थाखाय सिन्सखौ इउज खालामो स' एग्जाम्पल नाय I have been here since 7 o'clock आं बेवहाय 7 बाजानिफ्राय 7निफ्राय दङ होनना बुंदों देट मिन्स बियो मा पइन्ट अफ टाइमनिफ्राय बियो दङमोन बेवहाय बेखौ सिन्सजों जों दिन्थिनाय जायो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव बेनि उनाव नैबे बियो बिदि खिथिदों स' बियो नैबे बेनि उनाव नेक्स्ट for is used to indicate a period of time extending to the present होनना बुंदों नैबे दा माबाया मा होनना बुंदों फरा एक्सुवेलि डिउरेसन अफ टाइम होनना बुंदों बेखौ डिउरेसन अफ टाइमखौ दिन्थियो बेयो स' माबा मोनसे खामानि मावदों बे खामानि मावनाया बेसेबां खमाय दासिम जाखो बेखौ बुङोब्ला बियो फरखौ इउज खालामो जोङो जायखिजाया गोदोनिफ्राय मावनानै दासिम बेसे खमाय मावखो 3 hours 4 hours
बेनिफ्राय 1 year 2 year जायखिजाया जेब्ला डिउरेशन अफ टाइमखौ दिन्थिगोन अब्ला जोङो फरखौ इउज खालामगोन बेवहाय नाय I have been here for 3 hours आं बेवहाय 3 घन्टा जाबाय होनना बुंदों दा बेवहाय बिनि जा थानाय बे थानाया 3 घन्टा जाबाय बा 3 घन्टा जानायनि ओंथिखौ बेवहाय फोरमायदों दा बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायनो थाखाय जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बाहायोबा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो सो फ्रेन्ड्स बेफोर जाबाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि इउज आसा खालामो लोगोफ्रा बुजिदों आरो जुदि बुजियाखैब्ला माबाफोर थालांदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम सियर आं नोंथांमोननो एन्सार होनो नाजागोन आरो लोगोसे बहा मा इमप्रुभमेन्ट खालामनो गोनां दङ आं खालामगोन स' लोगोफोर किप वाचिं अके लोगोफोर जों दायो नेक्स्ट नायदोनि प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स गिबियाव स्ट्राक्चार जों स्ट्राक्चारखौ नायनि प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि स' फार्स्टआव नायगोन जों एफार्मेटिभ सेकेन्डआव नेगेटिभ थार्डआव इन्टारोगेटिभ स' फार्स्ट बेवहाय मा होनदों साबजेक्ट प्लास हेभ हेज प्लास बिन प्लास भार्ब फर बेफोरबायदि दा बेवहाय हेभ हेजजों लोगोसे जों मा प्लास खालामदों बिन प्लास खालामदों आरो लोगोसे भार्बा फर जादों आं सिगाङावनो बुंदों जे जुदि भार्ब 1 भार्ब 2 भार्ब 3 भार्ब 4 नि कनसेप्टखौ मिथियाखै आंनि सिगांनि जा भिडिअ बे भिडिअखौ थांनानै नायथां बेवहाय आं एक्सप्लेन खालामदों सुंद'यै स' बेयावहाय नायब्लानो भार्ब 1 भार्ब 2 भार्ब 3 भार्ब 4 नि ओंथिखौ हमनो हागोन दा जों बेवहाय मा इउज खालामगोन हेभ हेज प्लास बिन प्लास भार्ब 4 इउज खालामगोन अके एग्जाम्पल We have been reading since 7 o'clock जों 7 बाजानिफ्राय फरायगासिनो दं होननाय बुंदों बेवहाय नाय weआ मा जादों weआ जादों साबजेक्ट have been दङ ओमफ्राय सरि have been दङ बिनि उनाव readingआ भार्ब 4 since 7 o'clock बेफोरबायदि बेनि उनाव Rita has been singing बेवहाय मा होनदों Rita has been singing for an hour रिटाया माने 1 घन्टानि जाबाय माने मा खालामनाया रोजाबबाय थानाया बेखौ बेवहाय ओंथि फोरमायदों दा बेवहाय रिटाया साबजेक्ट हेज बिन ओमफ्राय सिंगिंआ जाबाय भार्ब 4 गोसोआव लाखि लोगोफोर बे जाबाय एफार्मेटिभनि स्ट्राक्चार प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि दा नेक्स्ट नेगेटिभ स' नेगेटिभआव जोङो सिगाङावनो बुंखादों एक्सिलारि भार्ब बा बि भार्बजों जोङो नट इउज खालामगोन बेखायनो बेवहाय सिम्पोलनिया हेभ आरो हेज जों नट खालामना होदों बेनिफ्राय बिन थाबाय भार्ब 4 थाबाय बेनो स' बेवहाय नायनाय वी हेभ नट बिन रिडिं सिन्स 7 o'clock होनना बुंदों स' जों 7 o'clockनिफ्राय फरायबाय थायाखै बेनि उनाव रिटा हेज नट बिन सिंगिं फर एन आवार रिटाया 1 घन्टा मेथाइ खनाखै बेनि उनाव इन्टारोगेटिभआव मा इन्टारोगेटिभआवबो बुंदों जे हेभ एसआ सिगाङाव फैगोन एक्सिलारि भार्बफोरा सिगाङाव फैनानै साबजेक्ट बिन जेरै दङ एरै थागोन बेनि उनाव नाय कुइसनाव सरि एग्जाम्पलाव मा होनदों हेभ इउ बिन रिडिं सिन्स 7 o'clock स' नोङो 7 o'clockनिफ्राय फरायगासिनो दंना ओरैबायदि सोंदों बेनिफ्राय हेज रिटा बिन सिंगिं फर एन आवार स' रिटाया 1 घन्टा माने मेथाइ खनबाय दंना ओरैबायदि होननाय सोंनाय जादों नैबे स' जायखिजाया बेफोर जाबाय एफार्मेटिभ नेगेटिभ इन्टारोगेटिभनि स्ट्राक्चार प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि लोगोफोर नट डाउन खालामनानै ला आरो लोगोसे प्रेक्टिस खालाम इमप्रुभ जायैनि बाथ्रायानो गैया बेवहाय अके लोगोफोर स' लेट्स स्टार्ट द नेक्स्ट okay now we are going to discuss about the use of present perfect continuous tense दायो जों present perfect continuous tense नि बाहायथिखौ नायगोन so first बाहायथिया मा होनदों to link the past with present okay so गोदोआव जायखिजाया मोनसे जाथाया जानानै दासिम सोलिबाय थानाय आरो उनाव लासै सोलिबाय थागोन होननाय जेब्ला ओंथि फोरमायगोन बेफोरबायदि ओंथिया present perfect continuous tense जायो लोगोफोर माबायदि जों एग्जाम्पल नायबानो हमनो हागोन बेखौ मा होनदों he has been studying here for 5 years स' बियो बेयाव 5 बोसोर फरायगासिनो दं that means बिनि फरायनाया 5 years जाबाय आरो लोगोसे बियो फिउचाराव लासै फरायगोन सरि आरो बियो फिउचारावबो फरायगोन स' बेफोरबायदि ओंथिखौ बेयाव फोरमायदों अके बेनि उनाव it has been raining since 8 AM अखा 8 बाजानिफ्राय अखा हागासिनो दं that means अखा हानाया 8 स्टार्ट जादोंमोन आरो दाबो हागासिनो दं जानो हागौ बियो हाबायनो थागोन बेफोरबायदि बेनिफ्राय नेक्स्टआ मा होनदों ड्रयिं कनक्लुसन स' ड्रयिं कनक्लुसननि ओंथिया मा एग्जाम्पलनि थ्रुयै जों नायनो नाजानि बेखौ
His clothes are wet because he has been washing his car for over an hour. बेवहाय his clothes are wet होननाय खिना मोनसे जाथाय आरो बे जाथायनि रिजोना नैथिं होदों स' बे जाथायनि रिजोना प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जायो माबायदि बिनि क्लथ्सआ बिनि गस्लाफ्रा मा जादों गिसि मानो थाखाय गिसि बियो माने से घन्टानिफ्राय मा खालामदों बियो गारि सुबाय थादों बेनि ओंथिखौ बेयाव फोरमायदों बेनि उनाव सिमास आइस आर रेड सिमानि आइसआ मेगना गोजा इट इज अबियास ही हैज बीन वेपिं बेनि ओंथिया बे जे बियो गाबबाय दं बे ओंथिखौ बेयाव फोरमायदों स' बेनो ड्रयिं कनक्लुजननि ओंथिया जेनेबा मोनसे घटना बे घटनानि रिजनखौ दिन्थिनायानो जाबाय ड्रयिं कनक्लुजन बेखौ गोसोआव लाखि जानाया नैयाव मोनसे बेवहाय मा होनदों हिज क्लथ आर वेट बेयो मोनसे माबा मोनसे घटना बेनि उनाव बे घटनाया मानि थाखाय जादों बिथिं होदों बेनि उनाव सिमास आइस आर रेड बेयो मोनसे घटना बेनि उनाव बे घटनाया मानि थाखाय जादों बिखौ दिन्थिना होदों बेयाव स' बे घटनाया मानि थाखाय जादों बेखौ दिन्थिदों स' बेयो जाबाय ड्रयिं कनक्लुजन लोगोफोर बेनि उनाव टु आस्क फर हाउ लं अर सिन्स वेन स' गोसोआव लाखि टु आस्क फर हाउ लं बेसेबां गोबाव जाखो आरो बेसे समनिफ्राय बेखौथ' बुंखादों स' सिन्स वेन माने माब्लानिफ्राय हेभ इउ बिन वेटिं फर मी माब्लानिफ्राय नों आंखौ नेबाय थादों नाय बायदि ओंथि जादों बेनिफ्राय फर हाउ लं हेज इयर ब्रादार बिन साफारिं फ्रम पेपार बेसेबां खमाय माने बेसेबां सम माने गोबाव बेसेबां गोबाव नोंसा आदाया माने लोमजाबाय थादों होननाय बे ओंथिखौ बेयाव फोरमायदों स' बेफोरबायदि बाथ्राफोरा जोंनिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जायो लोगोफोर जायखिजाया जोङो कम्पिटिटिभ एग्जामनि सल्युसन खालामनो थाखाय जायखिजाया टेन्सनि बाहायथिखौ मिथिनांगोन बेनि ओंथिखौ मिथिनांगोन बेनि स्ट्राक्चारखौ मिथिनांगोन अब्लासो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट अब्लासो जोङो जायखिजाया टेन्सनि जा कम्पिटिटिभ एग्जामनि कुइसन बे कुइसनखौ हमनो हागोन आरो इजिलि जों सल्युसन खालामनो हागोन जेब्लासिम जोङो टेन्सनि सोमोन्दै मोजाङै मिथिया अब्लासिम जोङो टेन्सनि सल्युसन जों हानाय नङा लोगोफोर बेखायनो यु मास्ट understand the tense very clearly